Hello guys, welcome to my YouTube channel. आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ गोदान नायदों बिथांमोना बयबो साबस्क्राइब खालामनो जाबाय लोगोफोर। लोगोसे दिनै आङो फाइनाली बैसागोनि थाखाय ओरैबायदि मोजां कालेक्शन देखायदों नोंथांमोननो देखायगोन आङो। थ' नायलांबाय थादो आरो ब्लेक आर'नाइ ब्लेक टु ब्लेक आर'नाइ सोर नांगौ थाबैनो लांफैबानो जाबाय निया। पुरा बेयाव बिराद बुरजा दङ आरोना लोगोफोर नोंथांमोननो देखायनि आङो। स' नायदो आरो गोदान माल फैदों निया फास्रा बिदन बेफोरो देखायगोन आङो आरो माल फैगासिनो दङ बेफोराव पुरा फुल जाजोबगोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा मा लाबोदों देखायगोन नाय बे जाबाय ब्लेकआव ब्लेक आर'नाइ बयबो मोजां मोनो ट्रेन्डिंआव दङ दायो निया दाखालि आङो हलि फुजायाव लांदोंमोन कार्बि आंलं लोगो जोबखादों फार्स्ट डेआवनो थ' दायो सोरनो नांगौ ब्लेकआव ब्लेक निया आगराबो ब्लेकखाय बारा सिनाय मोनबाङा निया जि मोजां नुयो आरोना ब्लेकआव ब्लेक आर'नाइ सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो एभेलेबल स्टकआव दङ दायो एभेलेबल स्टकआव ब्लेकआव ब्लेक निया ब्लेकआव ब्लेक निया ब्लेकआव ब्लेक निया बेफोरो गासैबो हेन्डमेड लोगोफोर मेसिननि नङा बिराद मोजां फैदों निया लोगोफोर ब्लेकआव ब्लेक सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो लोगोफोर दे कालारा नाय ब्लेकआव ब्लेक आरोना बे माबानि थाखाय लाइटनि थाखाय बेलेग नुनो हागौ खिन्थु बिराद मोजां देखो लेटेस्ट कालेक्शन FNF निया जि मोजां सोरनो नांगौ थाबैनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय निया जि हिट वाव नायबानो लानो लुगैजोबनाय ना FNF नि ब्लेक ओरैबायदि पिंक आगरजों बुंफबजोबनाय सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' ओमफ्राय निया बे गांसेयाथ' आरो ट्रेन्डिंआव दङ ओरैबायदि सुपार हिट सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो बारा सम थाया गासिबो वान पिसल' फैदों निया बेबो वाव सलेट जास्ट सफैदों आरोना जास्ट आं लाबोदों बैया गारिया जास्ट लाबोदों आंनिया आरो गासिबो बैसागोनि थाखाय गोदानखौनो सोफिनजोबसिगोन दायो माल मोनसेबो स्टकआव गैया एकदम गासिबो गोदान सफैगोन बेखायनो बयबो फैबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गासिबो लेटेस्ट कालेक्शन लाबोगोन आरोना लोगोफोर बैसागो गोमो दख'ना मा दख'ना नांगौ गासैखौबो मोनगोन आरो अनलाइनाव नोंथांमोना दानो अर्डार खालामदो बैसागोआव अर्डार खालामबाथ' बैसागोआव मोननाय नङा नालाय गाननो थाबनो अर्डार खालामबानो जाबाय लोगोफोरनिया नायनानै नाय जि मोजां दख'ना अ माय गड देख' ओमफ्राय बे गुफुराबो गांसेल' सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' ओमफ्राय लेटेस्ट फास्रा दख'ना लाबोदोंसो नोंथांमोन देखायगोन आङो बेखौ फट' लाग्रोनि नोंथांमोन नायलांबाय थादो सोरनो नांगौ बुंबानो जाबाय फट'बो मोनगोन माबा मोनगोन इन्सटाग्राम फेसबुक वाट्सएप गासैबो अर्डार जाजोबो नोंथांमोना माथ्र' दख'नाखौ हरनांगौ स्क्रिनशट खालामनो आं प्राइसखौ बुंगोन लायोबा बेयाव एड्रेस आरो पेमेन्ट हरबानो जाबाय बास जाबाय गासैबो निउ कालेक्शन जास्ट बरनदों आंनिया खासि हाथायाव साइड फुल ओरैबायदि गोमो मोजां दख'ना फैदों आरोना एसे खम रेन्जआवनो सोरनो नांगौ थाबैनो लांफैबानो जाबाय आरो अर्डार खालामबाबो हरगोन आरोना बे पुरा प्लेन खासि हाथाय सोरनो नांगौ थाबैनो लांफै लोगोफोर खासि हाथायाव प्लेन बे साइड फुल बे प्लेन आरोना सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो ओरैबायदि मोजां फैदों आरोना लोगोफोर वाव दांनोनो बिराद मोजां मोनो बैसागोनि थाखाय स्पेसियेलि आरो लोगोफोर कम रेन्जनि लावगि बिदननिया जि मोजां कालार फैदों थ' नोंथांमोना फैदो आरो दायो गिफ्ट होनाय सम फैबाय जों बैसागुआव बयखौबो बोराय बुरै बिमा बिफा बिदा फंबाय गासैनोबो जों गिफ्ट होयो नालाय थ' बिनि थाखाय स्पेसियेल दख'ना बेफोरखौ नोंथांमोना लांनानै गिफ्ट होनो हागोन लोगोफोर प्लास नैया सेकेन्ड इन्दि आरोना इन्दि स्टाइलानो पुरा पियर इन्दि नङा बियो कम रेन्जनि ओरैबायदि मोजां फैदों आरोना लोगोफोर फास्रा थ' सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो बारा पिस गैया निया क्राइसिस बे थ' सोरनो नांगौ थाबैनो लांफैबानो जाबाय लोगोफोर बेयो जास्ट फैदों आरो सफैदों लोगोफोर वाव जाहिदि लांफैदो निया गासिबो बुंजोबगोन बेफोरो गोदान दख'नाजों गासिबो गोदान जाबगोन आरोना अल कालेक्शन मोनसेबो गैया गासिबो निउ कालेक्शन सोगोन बैसागोनि थाखाय ओरैबायदि गोदान लेटेस्ट आलायारननि फैदों निया नोंथांमोना नायदो ओरैबायदि मोजां आरोना निया आलायारन थ' बेथ' 2 पिसल' फैदो
बे मेहेन्दिया सोरनो नांगौ बेसर बिबार दङ निया नै ओमफ्राय बे दङ नायदो जि मोजां कालार फैदों आरोना जा सफैदों बेनिफ्राय निया कफि मैथाखौबो मोनगोन बेनिफ्राय बेफोर सिंगेल दखना आरोना ओरैबायदि मोजां फैदों निया सिंगेल दखनाफोर ओमफ्राय बे रलेक्सनि सिंगेला फोरनिफ्राय सिंगेल दखना सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' वाव फाइनेलि बिराद हिट कालेक्सन निउ फैदों एसे बुंहांबाय नैया बिदि दोनदों आङो बिराद बरिया ना ओमफ्राय बुंहोनो दोङो माल लायनो थांसै आं आरो एगेन ओमफ्राय नै आलायारनखौ बेयाव दोनबाय ओरैबायदि साइज आलायारन फास्राखौ बेयाव दोनदो आरो लायनो थांसै माल बेनिफ्राय नै बेखौ बेयाव दोनबाय बरियानो ओमफ्राय बेयो आङो मुसुन्दुला ओमफ्राय ब्लेक आर'नाइखौ बेयाव दोनबाय नैया ब्लेक आर'नाइ ओमफ्राय बेखौ बेयाव दोनबाय दायो माल लायनो एगेन थांफिनसै आङो न'आव दोङो ना मालफ्रा फिनसै एगेन माल लाना फैनोसै लुट पुरा फुल अभार लुटजिं जागोन दायो अनेगा जन फैदो जोंहा रौतानि बे बिब' हांख्रेम रौतानि मा जागामोनलै नोंसोरनिया गराइमारि सराइ गराइमारिनि होनदों जोंनियावबो दं गराइमारि ओमफ्राय कौन बनेगा दन फैदो जोंहा नै दे साल होबाय दे फुदुंदो आं माल सोनि र' दखना सुजोब्बाय इयाव देख' दखना सोबाय आरो बिदिनो सोगोन लांनोसै ओमफ्राय आलासिफोरा नै साहा लोंसिगोन आरो बिसोर थांगोननो 4टा ट्रेनाव ना कौन बनेगा जन बनेगा डन जों ओइ नै दायो लोंनोसै चाय या सब पेकिं जाबाय बेदिं पत्र बेनिफ्राय बेथिं फैनि फुल थारक्स निया बेथिंबो आरो जाबावगोनसो मेरला जायो माथो बनथिफोरनि आलासिफोराबो जिरायना दङ इनै कौन बनेगा जन बनेगा कौन नाय लोगोफोर पुरा फुल गारियानो ओमफ्राय दायो लांगासिनो दङ दखानाव गासिबो निउ कालेक्सन लोगोफोर हा फैबानो जाबाय ओमफ्राय गथ'फोरा बेयाव केरेम गेलेगासिनो दङ गथ'फोरनि गेजेराव नैया गथ'फोरनि गेजेराव बोराय सासेबो दङ गेलेगासिनो दङ इनि बाबा महेंद्र सिंह धोनी विराट कोहली MS धोनी नै दायो थांसै बेफोरखौ लानानै ओमफ्राय दायो दखान कास्टमारबो फैयोनो दायो बेखिनि आनलड खालामनांगोन जिखिनि टाइम लडिंआव जादों 1 घन्टा टाइम आरो 1 घन्टा टाइम आंनि आनलडावबो नांगोन गोलोमफ्रुजोब्बाय दे हाल सेलेर सफैबाय निया फुल लडिं दायो रोगा लायनोसै आरो लेटेस्ट कालेक्सन गासिबो सफैजोबदों निया नैया नायदो आरो दंबावो गारियाव आरो लाबोगोन बेखौनो आं जाबना दोननोसै बरियानो बेनि उनाव एकदम मेंना गोलोमजोब्बाय नायलांदो दायो सिंगेल दखना खननांसिगोन ने जाब्बाय बेयावबो बिदि जाबगासिनो दं निया बरियानो बुंजोबहोगोन पुरा नायनोसै बेसेबां जायो दिनै आंनि अबस्था नाय जोब्बाय बयबो फैदो गाबोननिफ्राय पुरा अपेन दायो लोगोफोर दिनै दिनथ' खननांगोन निया बेफोरो गासिबो बेफोरखौ एसे सिजिल खालामजोब्बाय निया लासै दखना खालि जानायफोराव गोदान आरो लाबोसिगोन बेफोरावबो एसे होबाय बेफोराव हें खालामनो बाखि दङ बेफोरावथ' एसे जाबाय सिजिलनिया बरियानो बेफोरावबो जाहांबाय दङ हें खालामनांगोन लासै जागासिनो दङ दखान खुलिबायबो पेकिंबो जाबाय निया गोबाव समनि उनाव आरो कुरियार थांसिगोन निया प्लास आङो ओरैबायदि साफा खालामबाय आरोना बेयाव एसे खम गाबोन माल हाबसिगोन गोदान आरो एगेन बेफोरथ' गासिबो गोदान गोजा बेफोरो बेयाव गोदान माल हाबगोन बेफोराव खालि जाना दङ बेफोर फैगोन आरो बेयाव गासिबो निउ कालेक्सन गोजा
सोरनो नांगौ ब्रेन्ड टु नन ब्रेन्ड गासिबो इयाव ब्रेन्ड गोजा दङ आरो ना ओमफ्राय लोगोफोर बेथिं आरो FNFनि दिनै निउ फैनायखिना बेखिना दङ एसे साजायबाय आं आरो मोजां साजायबावगोन बेथिंबो एसे खालि जाना दङ नैया इन्दि फास्रा माबा फास्रा बेफोर दङ आर'नाइ लाबोनांगोन आर'नाइ एसे खम जाना दङ प्लास नै हेयार बेन्ड माबा बेन्ड बेफोरखौ गासैखौबो साजायबाय आं बेफोरखौ उन्दैफोरनि बेनिफ्राय बेयाव बे फिसा सा दङमोन नालाय दा गिदिर साइज लाबोबाय गासिबो क्लिपफोरनि थाखाय एक्सट्रा गिदिर साइज लाबोबाय ओमफ्राय निया ब्लाउसनि थाखाय बेफोरो ब्लाउस आरो स्टकआव दङ आं गाबोन आरो हें खालामगोन दिनै एकदम सिं सानायखाय बाबाय आरो ना सिं सायाखै जेनेबा एकदम खिन्थु मावबाय थानाया एसे माबा जादों बेखायनो आं दायो हें खालामला गाबोन खालामसिगोन बाखिनिया हेयार बेन्ड इयावबो दङ उन्दैफोरनि सोरनो नांगौ बिदि लांफैबानो जाबाय निया दे लोगोफोर बयबो फैबानो जाबाय वेलकाम टु स्ट'र बयबो दायो दसे थानानै आङो बन्द खालामनो हांसिगोन गाबोन फुंनिफ्राय कन्टिनिउ लागातार डिउटि आरो बिदि वासकट ब्लेक टु ब्लेक वासकटखौबो मोनगोन साननैसो नेथ'दो फैगोन बेयाव नन ब्रेन्डखौ राखांबाय बेयाव पाट गेस मास्टार्स रेडि खालामबाय आङो नैयाव ब्लाउस सानाया बेफोर दंबावो आरो आखाइ अफ खालामनानै थांगासिनो दङ न' कास्टमार फैदोंमोन तामुलपुरनि बिसोरखौ बिदाय होनानै थांगासिनो दङ दिनै एसे थाबनो बन्द खालामबाय 6टानो जाबायनो 6टायाव बन्द खालामबाय ओरैनो गाबोननिफ्राय एसे लेट थागोन बयबो फैबानो जाबाय उफ दिनै बिराद मेंदों आंहा साफा सुफा खालामनानै सिजिल खालामबाय नालाय बेखायनो थाब फैबाय आरो एसे खुलिबाय दायो न'आव सफैबाय मर्निं ओंखाम जानानै ओरैबायदि ओंखाम उखैदो ओंखाम जानोसै मा संदोबा आया नायनोसै टुकुखौबो दिनथु नुवाखै नायनोसै आरो आं अननानै टुकु होनना लिङो सिभान्स नामा खिन्थु आं टुकुसो होनना लिङो आरो टुकु एक्टिंनि दुखान सानायबो उन्दुना दङ बाबुआबो एक्टिं रोंनाय जाबाय टुकुआ जोंहा टुकुआ थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै गुड नाइट बयनिसिमबो एन्ड बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बाय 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 बाय